ना सुनांखानायखौ इन्डस्कपि खालामनो फैदों लोगोफोर नेगासिनो दं नै इन्डस्कपि खालामनो फैदों रिपर्टआ मा ओंखारोथाय भिडिअखौ नायबाय था दसे उनावहा आङो देखायलांगोन ना सुनांखानानै मा मा जाखो आंहा बेखौनो एसे देखायलांनोसै आं लोगोफोर लोगोफोर एक्सरे खालामनायखाय एक्सरेबो खालामना नायबाय ना सुनांखानायखौ नै बेहायनो रिपर्टआ जेबो गैया नर्मेल होननानैनो फैदों लोगोफोर एक्सरे खालामनायाव आरो दा इन्डस्कपि खालामनो दंखौ इन्डस्कपि खालामनायाव मा रिपर्ट मोनोथाय नै बे लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो बराय हरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर बिराद गोबावनि उनाव आं दिनै भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर माने मा बुंबावनो लोगोफोर आंहा एसे दुखुबो जाबाय थादों नालाय बेखायनो आं भिडिअबो लाबोनाय जाथाराखैमोन बे साननैसो ओरैनो रिल्सफोरखौ दसे दसे बानायबाय थादों ओमफ्राय बेबायदि भिडिअ लाबोनाय जायाखैमोन लोगोफोर आं बुंदोंमोन ना सानसे आंहा बेहाय नानि सु नांथादों होननानै बे नानि सु नांथानायखौनो आं डक्टरनाव देखायगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय डक्टरनाव देखायनायावहा बायदिसिना टेस्टबो खालामहोबाय एक्सरेबो खालामहोबाय लोगोफोर ओमफ्राय दा मेडिसिनबो जागासिनो दङ थेवब्लाबो माने एसे दङ बायदि मोनबाय थादों नालाय आं बेखायनो डक्टरखौ देखायबाय थादों आं लोगोफोर बायदिसिना गामिनिफोराबो बायदिसिना खोन्थानाय बायदि खालामजोब्बाय आङो लोगोफोर जेरै निमु रोसि लोंनांगौ होननायखाय निमु रोसिबो लोंबाय ओंखाम गोरान लरा जानांगौ होनबाय बेखौबो जाबाय लोगोसे थालिर जानांगौ होननाय थालिरबो जाबाय जारिबायबो ओमफ्राय गोबां खालामबाय ओमफ्राय दा डक्टरखौ देखायगासिनो दङ ओमफ्राय डक्टरा बुंदों गैला नामा होननानै थेवब्लाबो आंनि गोसोखौ स्रां मोननो थाखाय गासै एक्सरे खालामनाय इन्डस्कपि खालामना नायनांगौ होनना खोन्थादों बेनिखायनो आङो दा डक्टर देखायगासिनो दङ लोगोफोरजों दा थांगासिनो दङ डक्टरनाव एक्सरेखौ खालामखांबाय एक्सरेआव नर्मेलानो फैबाय आरो गोबां ब्लाड टेस्ट खालामबाय ब्लाड टेस्टआबो नर्मेलानो लोगोफोर टेस्टफोरखौबो गोबां खालामजोब्बाय गासैबो नर्मेल ओमफ्राय दा इन्डस्कपि खालामनो दंखौ बे इन्डस्कपियाव मा ओंखारोथाय लोगोफोर इसोरखौ गाबज्रिबाय थानांसिगोन गासैबो इसोरनियाव गाबज्रिदो जाहाथे जेबो जानाङाथों नै बेहायनो ओरैनो सानाय बायदिथ' गैया थेवब्लाबो एसे नांथानाय बायदि मोनबाय थायो नालाय बेखायनो डक्टरखौ देखायदों आङो गोसोखौ स्रां मोननो थाखाय माने बोरैबा माब्लाबा नांनाय बायदि मोनो नालाय ओमफ्राय आरो सोरबाफोर मोनथियोबा खोन्थाहरदो आं बिराद गिनायबो मोनगासिनो दङ बे ना सुनि थाखाय आरो आं लाइफआव नाखौनो जाला होननानै सानदों लोगोफोर ओरैबायदि गिनाय मोनबाय ना जानानै ना फिसा नानि सु नांनायानो दा जेबो गैला सानाय बायदि जेबो गैया थेवब्लाबो एसे बोरैबा मोनो आरो दङदां बायदि मोनबाय थायो गोसोआव बेखायनो डक्टर देखायगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय दा लास्ट रिपर्ट दङ इन्डस्कपि रिपर्टखौ मोनबाथाय क्लियार जासिगोन लोगोफोर